যত এনে মিডিয়া তাকে শোনা তিনি বেলাখানে খাতম খাজা তার তিনি কাইসা বিধানসভানি एरियानो तुझे कैसे ब्लॉक लेवल कमिटी खालायजायो दिनै अ कमिटी रंगबो खाजानाय DWF नि ताय OITF नि ताय टिप्रमोथेन अ तिनटानो दिनै आरो दिनै खाजाखा ताय खाथिनो तो खोनागा जे दिनै जे ब्लॉक लेवल कमिटी खामानि हिके 25 जना मिनिमाम अबन उर्दे हिके 35 जना हिके 35 जना जदि थांका अब लाई खायनि हिके खरकसा प्रेसिडेंट 2 जना वाइस प्रेसिडेंट 6 जना सेक्रेटारि ट्रेजारार खरकसा उमायके जतो OITF ताय टिप्रमोथेनि उमायकेना लेवल टू खाजानाय हिके डिस्ट्रिक्ट कमिटी नि हिके 25 जना नाय ताय ब्लॉक लेवल कमिटी नि हिके 35 जना उमायके खाजानाय हिके दिनै गोबां मा अर बर खायजा गोबां खायजा अर दिनै चिनि आंथ अर अबजार्भार संजाके आनि अबजार्भार हिके आं आयांगो सरिलाम बक्सनगर नलचर ताय मिनि राजापुर ओ जागायाव आं खबजागो दिनै आनि अबजार्भार चिनि अर खबजाफोरखौ चिनि बासै मंगलक्ष्मी देबबर्मा अबन बिसंग दङ जम्बु देबबर्मा प्रीति देबबर्मा आयशा देबबर्मा बर दिनै अर अबजार्भार मुंजाखा बुबाग्रा बायदि जार्मानि हिंगा आंरो दिनै कबंना मुसुङो मिडियानि बिसिंथे अर दिनै जों शुधु कमिटी खामानि बागैया कमिटी खावै पदनि बागैया बुबाग्रा साबो सामुंसे कतरंनानि नांगौ सामुंसे तना नांगौ बुसखांनि चिनि जबाबो ग्रेटार लेन्ड ना जों टुकनानि बागै जों खाबाक्सा नांगौ हामजां मोनसे चिनि सबसे कतर वा हामजामो जों याग्रम लायो बुसखांनि जबाव जों आगबलायनाय आबोनो दिनै अरनि बर' रनो बा सारा त्रिपुरा बर'नो कबगो जों अ माहायके सारा त्रिपुरा नखनि अबजार्भार होय बुबाग्रा बायदा गिजाक जों सारा त्रिपुरा न अबजार्भार थांतों उमायकेन कमिटी खायतों के आबो सालसा जों सालसा नंनाय अ कमिटीनि बिसिङो के अ पयतन चिन खानि दंगो खाबाक्सा खे जों थांतोंनाय बुबाग्रांखा रांसाक मनि मुक्तानि सिलपनो दाम ब खरकसा चिनि राजा बुबाग्रा 184 जननि बताओ 86 नंबर राजा बुनि बागे राजा याफनो चिनि बागेले ब राजा ब कैसन माने चुन फकनाय ब चुन फकनाय हिने तिनि फायकाबा ब सालसा बन बिसिंति न हात जयनाय चिनि तुप्रासा मुक्ति मानाय आबोनो चिनि বিশ্বাস आम बागे जतनो जों खाबाक्सांनि आगे CPM कांग्रेस IPFT ओदरे पचुं बुनि राजनीति बाय जों बुनि बुसाबाय जों थुंजागै दागि जागै जों बेचों बुलायखे हायदि बास खायदि आबोनो बन्द खायदि आबोनो जों तिनि याग बायरा दंलाय जों सामो आग थानायानो ताय जों ग्रेटार त्रिपुरानो जों दाखिनि मानानै बाय जों जबाबो जों हामबाय बिलेनो बेलाय हामबाय जोंनि मिडिया बन्धुरनो तामनि माला जों दिनिबो अर फाइ सफायखा ताकारजला ब्लक कमिटी ताय डिस्ट्रिक्ट कमिटी अब हायके जों जोंनि जेनारेल ताय बनि रखनि जों दिनै अर कमिटी खानानि बादै जों अलरेडि जों लिस्ट जों खालायनो पाइखा तामखे जों अब हायके प्रत्येकटा ब्लक कमिटीओ जों बनि रक 30 থেকে 50 জন जोंनारको आबोनि बिसिङो प्रेसिडेंट दङ खरकसा वाइस प्रेसिडेंट खरकपुरै नंगे ताय सेक्रेटारि खे 6 जना अबा हेके बाद बाकी जों ट्रेजारार खरकसा नंगे ताय बाद बाकी जों मेम्बार हिसाबै नारक जागो आंबो जे जागा जे गोबां हाजार থেকে 50 জন जराफानो जों खायसे ब्लक कमिटी खालायमान खालाय की जंगु जलायसिमि दा खायजा बेखे जों अबनो जंगु जलायसिमिया जंगु जला ब्लक ताकारजलामखे ब्लक यादो अबके कैसा विधानसभा कन्स्टिट्युएन्सी जे कैसा जमनो ताकारजला 12 ताकारजला विधानसभा केन्द्र अमाहेके जोंना 12 जबक देखा 60टा विधानसभा केन्द्र कैसा के बागमा ओमफ्राय काक्राबन गलागाति गाबो जों अलरेडि खायबायखा दिनो अबनो ताकारजला ब्लक अबनो लास्ट खालायखा ओमफ्राय अपनी बिसिङा डिस्ट्रिक्ट कमिटी दङ अब कैसा पलिटिकल डिस्ट्रिक्ट जागो जों अर सिबाइजला डिस्ट्रिक्ट बा माताबारी डिस्ट्रिक्ट अमतिया गमति डिस्ट्रिक्ट अमतिया अब जों कैसा पलिटिकल डिस्ट्रिक्ट 60टा विधानसभा केन्द्र थियै
जोङो Takarjola, Bakma, Golagati, Kakrabang, साइड विधानसभा केन्द्र कैसे जों डिस्ट्रिक्ट कमिटि थांनाय आरो 25 जन जोंनि माया गावनि बिसिङाव प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ट्रेजारार बाहायखांनाय मेम्बारशिप बाहायदों बाहायखौ जों खालामदोंमोन जों सारा त्रिपुरा थोदैनो बोरै रकनि जेनेरेल observer ani mungkin betul tidak pernah observer team number 3 ni observer team leader sini observer tolo sengtongo full pide forma Aisha de forma angkai rekha de forma seng